কি চলি আছে আপোনালোক গম পাই না হা পইচাটো কিয় লৈ গৈছে কিয় সোমাইছে এইফালে खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे रादाब लाना फैदों आङो बेनो जाहैबाय मा दाथ' इलेक्सननि MCC नांगासिनो दं मडेल कड अफ कन्डाक्ट नांगासिनो दङ दा बिनि गेजेरावनो BJP आरो UPPL नि माखासे वार्कारफ्रा मा होननानै बुंदों गामि सिं सिं हाबनानै माने अरुणोदय फर्म फिलआप खालामनाय खामानिया जागासिनो दङ आरो अरुणोदय फर्म फिलआप खालामनायजों लोगोसे बिथांमोना रां होदों होननानै बुंदों आं नोंथांमोननो भिडिअखौ देखायगोन आङो भिडिअ बिथांमोना माने बिरोधी पार्टिया एबा BPF नि दैदेनगिरि बिथांमोना थांनानै नुसननानै बिथांमोना भिडिअ खेबदों आरो भिडिअ खेबनाय लोगो लोगो बिथांमोना खारखोमाजोबदों थाखोमाजोबदों न' सिङाव एब्रा लांदों दा बे भिडिअखौ नोंथांमोन देखायगोन ओमफ्राय आं बिनि उनाव डिसकासन खालामगोन फैयोबा लोगोफोर भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय পইচাটো ওলাই দিয়ক পইচাটো কি চলি আছে আপোনালোক গম পাই না হা পইচাটো কিয় লৈ গৈছে কিয় সোমাইছে এইফালে ওই যে ওই ভিতরে আছে এই সত্যি নয় बिसोरनो मानसि सेंग्राफोरा लिंहरलाय सेंग्राफ्रा नोंसोर इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जाबाय ओमफ्राय दा नोंसोर बिदि खालामगासिनो दं हा मानो खारजोबखो मिटिंथ' नङाना बियो फैसासो रानदों अरुणोदय बे फर्मालाय लोगोफोर नुबाय नङा होमबा बे जाहैबाय मा मोनसे फेसबुक पेजाव आं मोनदोंमोन ओमफ्राय बेवहाय नुदों आरोखि आं दा बेनि थाखाय नोंथांमोननो आं बे भिडिअखौ लाना फैबाय आसलते बाथ्राया जाहैबाय मा नंगौ बिथांमोना बुंदों आरोना दाथ' नोङो MCC सो मडेल कड अफ कन्डाक्ट बे मडेल कड अफ कन्डाक्टआव जोङो जेबो बुस्थु बिलाइनो मोना बेखौ मिथिसेयावबो रायजो राजाफोरखौ एबा पाब्लिक जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ बुरखायनो थाखाय फुस्लायनो थाखाय बिथांमोना खामानि लादों खैसार खालामदों होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोनाव सोंदों नाथाय बिथांमोना रिप्लाइ होआखै रावबो जेबो रिप्लाइ होआखै जेन केमेरायाव ओंखारजानो गिनानै बिथांमोना खारखोमाजोबदों आरोखि स' दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय मा लोगोफोर बिथांमोना जायफोरनाखि केमेरा खेबग्राफोर बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बिथांमोना जाहैबाय मा दिनैसिम फालिफोरखौ बखदनि थाखाय माने अरुणोदयथ' जाखाया बिथांमोना खालि फर्म फिलआप खालामहोनानै अरुणोदय मोनगोन मागोन होननानै फिलआप खालामहोदों खिन्थु इलेक्सननि माने सार्थ अनलि बखदनि सार्थनि थाखाय बिथांमोना बे खामानिखौ मावदों होनदों माने गोलाव सम बिथांमोना मा खालामनानै थाया गोलाव समाव बिथांमोना होनो हानांगौमोन मानो होनो हायाखै बे मोनसे कुइसन सिखारदों आरो थारैनो मोनसे कुइसना बेबो आरोखि ना UPPL आरो BJP नि बिथांमोना थारैनो मा खालामबानो नागिरदों बिथांमोना इलेक्सननि थाखायल' बे फर्मखौ बिलाइ मारगोन ना होथायगोन आरो बिथांमोना बुंनाय बायदिबा रांबो बिलाइदों आरोखि रां बिलाइनानै होदों होननानै होनदों जानोबो हागौ नङा होमबा नाथाय जों दिनैसिमबो नुवाखै बिथांमोना दिनै फैसायाव देखायनो हायाखिसै रांखौ हर होनदोंमोन आरोना राङा लाबो राङा हर बिदि होनदोंमोन आरो दा मारै जाखो आं बारा मिथिला बेनो जाहैबाय मा नंगौ बाथ्रायाथ' मडेल अफ कन्डाक्ट नांनाय लोगो लोगो MCC जानाय लोगो लोगो खुनु बेफोरबायदि खामानि मावनो हाया नाथाय नंगौ बेनो जाहैबाय मा माने सेक्रेटलि माखासे खामानिखौ मावो बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ आरो इभेन जाय बिथांमोना बे खामानियाव थांदों बिथांमोनाबो निश्चय मिथिगौ दा इलेक्सननि खाथि माब्रैबा रायजो राजाफोरखौहाय खाथि सोमोन्दो लाखिनानै रायजोफोरखौ भट होनो हागोन बेबायदि मोनसे माबा मोनसे थासारिबो थायो आरो एबा बेफोरबायदि मोनसे मिजिं लानानैबो बिथांमोना गामि गामि हाबनानै अरुणोदय फर्म फिलआप खालामनाय माबा लाखपति बायद' बा बिभिन्न माखासे खामानिफोरखौ मावा नङा मावो आरोखि दा जिखियानो जाया मानो मोननाय मोनैखौथ' जों मिथिला हयथ' मोननोबो जानो हागौ मोननोबो जानो हागौ आरो बे जाथाया जाहैबाय मा जोंनि एरियाखौ क'क्राझार जिल्लायाव जायाखै दिनै आपार आसामावबो जादों बै थांनाय समाव जे आपार आसामावबो बिरोधी पार्टिफ्रा बेखौ हमदों आरो बिथांमोनहा बुंदों नोंथांमोननो सोर गोहो होदों MCC जानाय समाव बेखौ राननो थाखाय दा नोंथां मानोखौ खोनादों बै समाव जेनेखि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोरमायदों कि मा अरुणोदय फर्म मोननांगौ बिथांखौ खामानिखौ मावनांगौ बिथांमोना मा MCC नांब्लाबो जेनेखि आसनिफोरा मोननांगौ आसननि थाखाय जे खामानि मावनांगौ जे लिरनांगौ बेखौ लिरनो मोनो
सोर बादा होदों होननानै बिथाङा बुंदों आरो डक्टर MCC शर्माया बे आरो स' लोगोफोर आं बेखिनि रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय जाबाय थेंक इउ